दिनै जानुवारि दाननि 17 खालार 2025 मायथाइ बोसोर गोदाननि मुङै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोंनि आसाम सरकारा बे गुणोत्सवखौ फालिबोबाय थागासिनो दङ। देग्लायबो दिनैनिफ्राय बे जागायजेनगोन। गुणोत्सवनि दारै फरायसाफोरनि जितु गुन गोनां सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ नायनाय जायो। सानफ्रोमबो फोरोंनायफोरखौ बिसोरो माबोरै बेसेबां सोलोंखो, बिसोरनि जितु सुमोनथाइ, बेखौ नायनो थाखाय बे गुणोत्सवखौ फाथिनाय जायो। लोगोसे फरायसालिनि गासै इनफ्रास्ट्राक्चारफोर, फरायसालियाव मा दं मा गैया, बिनिफ्राय फरायसालियाव बोसोराव जेसेबां ग्रान्टसफोर सफैयो, सरकारनिफ्राय हेफाजाब सफैयो, नैबेफोरखौबो सरकारनि तरफनिफ्राय हिसाब निकास खालामफैनाय जायो। दा बेफोरनि दारै जोंनि फरायसालिफोरा जेरावनाखि जिबादि खामानिफोर मावनांगौ बेफोरखौ मावनो थाखाय गासै फरायसालिनि जायफ्रा गाहाय फोरोंगिरि, प्रिन्सिपालफोर बा हायुंगोराफोर बिथांमोना मावनो गोनां जायो। नोंथांमोननि फरायसालियाव बेसेबांसो फरायसा दङ? जोंनि फरायसालियाव गासै 363 फरायसाफोर दङ। दा बेनि मादाव माखासे बेबायदिनो गोजान गोजान थायो, माखासेफ्रा एबसेन्ट जायो। दा जों बिथांमोननि न'खरसिम थांनानै नायो, बेवहाय गोबां जेंनाफोरखौ नुनो मोनो। बिथांमोना जोबोद गरिब। बेनिफ्राय माखासे बिमा बिफाफ्रा बिदिनो गोजान गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैयो, जेरै गुजरात, केरेला, मुम्बाइफ्राव मावहैयो। बिथांमोना गावसोरनि गथ'फोरखौ जोथोन लानोबा फरायनो थाखाय बिथोन होनो बिसोर गैयै जायो। फरायसालियाव मोननै सेक्सनाव दङ नामा? जोंना बड मिडियाम, एसामिस मिडियाम आरो बड' मिडियाम, क्लास 6 निफ्राय क्लास 10 सिम बेयो जोंनियाव दङ। फोरोंगिरि साबेसे दङ? फोरोंगिरिया जोंना दा गासै 60 दङ। गासै नांगौमोन 23 23 टिचार्स नांगौ। दा माखासे बेबायदिनो रुंसारि जालांबाय, माखासे रिटायार जानानै दा जोङो 60ल' फोरोंगिरिफोर दङ। जायनि थाखाय बे फरायसालियाव गथ'फोरनो नांगौ बादि जितु सोलोंथाइ होनो नांगौमोन, बेखौ जोङो फुरायै होनो हायै अबस्था जानानै दङ। बे समावहाय सरकारनिसिम खावलायनाया बेनो, नोंथांमोना जि भेकेन्ट पस्टफोराव फोरोंगिरिफोर सोफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों, बेखौ गोख्रैयै खालामोब्ला जोंनि बे सेसापानि गोजौ फरायसालिया गोबां मदद जागोन होननानै आङो फोथायो। साबेसे फोरोंगिरि नांगौ जानानै दं? जोंनो दा फोरोंगिरिया गासै 13 नांगौ। 13 टिचार्स जोंनो दा नांगौ जानानै दं। नोंथांमोननि फरायसालियाव बिसिनि 13 आंखाल जाना दं? औ, 13 आंखाल जानानै दङ। सोरबा रिटायार जाबाय, सोरबा थैलांबाय आरो रुंसारि जालांबाय। मा खावलायो सरकारनिसिम, मा खावलायो? सरकारनिसिम खावलायहरनाया बेनो, नोंथांमोना थाबैनो बे जोंनि बे सेसापानि गोजौ फरायसालि नङा, गोबां जोंनि BTC आवहाय फोरोंगिरिनि आंखाल दङ। बेफोरखौ गोख्रै सुफुंनो थाखाय सरकारनिसिम खावलायहरनाय थाबाय।